आंनि बासायगिरि गोथां इसोरखौ आङो बे समायाव हामबाय होनो बेजों लोगोसे आंनि इउटुब चेनेलाव खोनासंग्रा साफ्रोमखौबो नायग्रा साफ्रोमखौबो खोनासंग्रा साफ्रोमखौबो आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननि सिगाङाव बयजोंबो सिगाङावनो जासिहरग्रोबाय। बयजोंबो जय मासि। बे समायावहाय आङो आरोबाव आखायाव लादों दिनै आर'जनि गेजेरजों माबायदि जोङो शक्ति मोनो ने, माबायदि पावार मोनो, माबायदि बोलोग्रा मोनो जोङो इसोरनिफ्राय जोङो फोथायनानै बेनिखायनो आर'जआव नांथाबनांगौ। दिनै जोङो बे संसाराव थांनानै थासान्दि जथ'दिन दिनै जोङो संसाराव थांनानै थागोन अथ'दिन दिनै जोङो आर'जनि गेजेरजोंसो थांनानै थागोन। जुदि जोंनि लाइफआवहाय आर'ज गैयाब्ला दिनै जोंनि न'खरफ्राव नानानथा प्रब्लेमफ्रा फैयो, नानानथा आंखालफ्रा फैयो ने। दिनै जोङो प्रभुनियावहाय फोथायनानै आर'जनि गेजेरजों नांथाबोब्ला दिनै बे गासैबो प्रब्लेमफ्रा आंखालफ्रा दूर जायो ने, दूर जायो। जोङो बाइबेलाव नायब्ला नुनो मोनो दिनै जोङो आर'जनि गेजेरजोंसो थांनानै थानो हायो। बेनिखायनो दिनै जोङो बे जोंनि बेबायदिनो बे संसाराव थांनानै थानांगौआवहाय आरो जोंनि न'खर लाइफआव जोंनि जिबनाव दिनैहाय जोङो आर'जनि गेजेरजों जोङो थांनानै थायो। जोङो बाइबेलावनो नायब्ला नुनो हाखायो। बाइबेलाव नायब्लानो जोङो नुनो मोनो दिनै आर'जआनो जाबाय जोंनि जुनै इम्परटेन्ट गुरुत्वपूर्ण। बेनिखायनो दिनै जोङो आर'जआव जेब्लायबो हरखि सान दिनै जोङो आर'जआव नांथाबनांगौ। आर'ज सारा बिना आर'ज सारा दिनै जोङो माब्लाबाबो दिनै जोङो थांनानै थानो हानाय नङा लोगोफोर। बेनिखायनो दिनै जोङो बाइबेलाव नायब्ला नुनो मोनो मती 21:22 बुंदों जिसुनि मुङै फरायनि नोंसोरो फोथायनानै आर'ज खालामब्ला नोंसोरो बिनाय मानिखौ मोनगोन होननानैहाय बुंदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो जथ'दिन संसाराव थांनानै थानाय अथ'दिन जोङो आर'जखौ नांखागौ। दिनै जोङो फरायनानै बे बोसोनाव मिथिनो मोनबाय ने दिनै प्रभु जिसुआ बे मतीनि दुवारै बे बोसोनफोरखौहाय शेयार खालामदों, खोन्थादों बे भबिष्यत बाणीफोरखौहाय। बेनिखायनो दिनै जोङो आर'ज सारा माब्लाबाबो जोङो बिनानैहाय मोननाय नङा। दिनै आर'जनि गेजेरजोंसो जोङो बिब्ला मोननो हागोन। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोंनि न'खरफ्राव अनेक समायावहाय दिनै जोङो बिराद थाखा फैसा आंखाल समस्या आनजाद फैयो ने। बे समायावहाय जोङो ओरैबायदि सिन्था खालामो, ओरैबायदि दुखुआव गोग्लैयो, ओरैबायदि निराश उदास जायो। बे समायावहाय दिनै जोङो प्रभुनो प्रकाश खालामब्ला, प्रभुनो खोन्थाब्ला दिनै जोङो प्रभुनिफ्राय राहा लामाखौ मोननाय, प्रभुनिफ्राय उद्धार मोननाय, प्रभुनिफ्राय बोर मोननाय, प्रभुनिफ्राय बासायजानायखौ मोननाय, प्रभुनिफ्राय राहा लामाखौहाय मोनो। बेनिखायनो दिनै जोंनि लाइफआवहाय बे आर'जआ दरखारि, आर'जआ इम्परटेन्ट। आर'जनि गेजेरजों सब किछु मावनो हायो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर। बेनिखायनो दिनै जोङो आर'जखौहाय जेब्लायबो गुरुत्व होनांगौ। दिनै सानसेखालि आङो इउटुबावहाय नुदों सासे प्रचारकआ ओरैबायदि बिसोरनि बोसोनफोरखौहाय शेयार खालामदों आरो आर'जनि सोमोन्दैबो खोन्थादों। जायनो धोन नांगौनो बियो आर'जआव नांथाब, प्रभुखौ फोथाय होननानैहाय बुंदों। जायनो धोन नाङानो, थाखा फैसा नाङा, धोन दौलत नाङा, बियो आर'ज दा खालाम होननानैहाय। नोंगौबो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोंनि जिबनाव जोंनि लाइफआवहाय जुदि आर'ज गैयाब्ला दिनै जोंनि न'खरफ्राव नानानथा प्रब्लेमफ्रा फैयो ने, नानानथा बिपद आनजादफ्रा फैयो। दिनै जोङो आर'जनि गेजेरजोंसो बेफोरखौ उद्धार मोनो।
बेनिखायनो आंनाव सिन्था दङ आंनाव दुखु दङ होननानै दिनै जोङो गावखौहाय सैहोनो नङा मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि उद्धारकर्ता बासायगिरि दंखायो प्रभु जिसुनियावबा दिनै जों हान्थु खरायनानै आर'ज खालामनांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर निस्सय दिनै जोंनि बेबायदिनो सिन्थाफोरखौ जोंनि निराश उदासफोरखौ जोंनि बायफ्लेनाय गोसोफोरखौहाय प्रभुआ उद्धार खालामगोन प्रभुआ बासायगोन शुद्ध मात्र जोङो प्रभुनियाव बेबायदिनो शेयार खालामनांगौ प्रभुनोबा जोङो खोन्थानांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर आंनि जिबनावबो ओरैबायदि आनजाद फैदोंमोन आङो बे आनजादखौहाय दिनै प्रभुनिफ्राय बिराद बेबायदिनो आङो उत्तरफोरखौ मोननो हादों आंनि बिसा आयुष बियो 2021 बेबायदिनो 2020 सनावहाय बियो माध्यमिक पास जानानैहाय दाने 2021आवहाय बेबायदिनो पास जानानै 11आवहाय भर्ति खालामबाय बिनि फरेनो लकडाउन जानानैहाय कर'ना भाइरासनि थाखाय बे 2 बोसोरा 20 सन 21 सन बिसोरनो कोनो टिउसन गैया खालि स्कुल बान एडमिशन जादों पास जानानैहाय कोनो प्राइभेट गैया कोनो स्कुल गैया कोनो जाथायात गैया बे कर'ना भाइरासनि थाखायहाय नाथाय दिनैहाय बेबायदिनो बे 21 नि लास्टआवनो बेबायदिनो परीक्षा जानायसै क्लास शुरु जानायसै होननानैहाय बुंबाय दिनै बेबायदिनो बिसाया टिउसनफोरखौबो लायाखै मानो होनना बुङोब्ला 2020 सननि बायदि परीक्षा जानाय ना जाया कोनो खोथा गैया होननानैहाय परीक्षा जानाय ना जाया गेरेन्टि गैया होननानैहाय बिसाया प्राइभेटबो लायाखै टिउसनबो लायाखै बेनि परे दाने 21 नि लास्टआवहाय बेबायदिनो फुजा बायनायनि पर क्लास जाबाय बिसोरनो दाना बियो बेबायदिनो 12 नि परीक्षा होनाय 2022 सनावहाय देग्लायहाय बियो बेबायदिनो परीक्षा होनाय दाना बेबायदिनो बिसाया सिन्था जाबाय दानि मा खालामबावनो हाई सेकेन्डारिनि परीक्षा हेसकारि नङा आङो टिउसनबोसो लायाखसै परीक्षा जानाय ना जाया कोनो गेरेन्टि गैयिखाय दाने मा खालामनांगौ आङो बिसाखौ ओरैबायदि थुलुंगा होबाय बिसा नोङो सिन्था दाखालाम जाथुक नोङो मखस्थ थायो बेखौनो नोङो फरायदो बे 2-3 मासावनो नोङो बेबायदिनो फरायनाय सिलेबासफोरखौहाय फोजोबनो हास्थायदो जाथुक फरायनो हाबाय हायैयाखौ हाया माथो खालामबावनो बोसोरसे फरायनांगौआवहाय बे 2-3 मासजों मालाबा हायो नामा नों इसोरनावबा भरसा खालाम फरायनायनि सिगां जानायनि सिगां उन्दुनायनि सिगां नोङो सब समय इसोरनावबा प्रार्थना खालाम आंबो नोंनि जुनै प्रार्थना थागोन होननानैहाय आङो बिसाखौ बुंबाय दाना परीक्षा सफैबाय परीक्षा जानायसै मार्चआवहाय हाई सेकेन्डारि परीक्षाया अब्ला बिसाया मा बुंबावबाय आंनि लोगोफ्रा बेबायदिनो आङो रुमावहाय हारसिङै गोग्लैनायसै आङो लोगोफोरजोंबो हेल्प मोनलायनायले साहाय्य मोनलायनायले दिनै लोगोफोर थायोब्ला इफा इनि आंनिखौ लिरखांला बे लिरनो हायो बिनिखौ आं नायनानै लिरनो हायो बेबायदि बुंबा आङो बेबायदिनो मोनसे रुमावहाय हारसिङैनो थानाङायसै अब्ला आङो बिसाखौ मा बुंबाय नोङो सिन्था दा खालाम बिसा नोङो सिन्था दा खालाम शुद्ध मात्र नोङो न'निफ्रायबो प्रार्थना खालामनानै थां आरो बेबायदिनो परीक्षा हलावबो खाथा मोननायजों लोगोसे गोबानानै नोङो प्रभुनो प्रकाश खालाम प्रभुनियाव प्रार्थना खालामनायखौ माब्लाबाबो दाबाव प्रभुखौ धन्यबाद होनानै नोङो प्रभुनो खोन्था नोङो प्रभुनो आर'ज खालाम अब्ला नाय नोङो दा माबायदि खुसि जाबोनाय नोङो जेखौ नोङो सिन्था जादोंमोन नोङो फुरा कमनखौनो मोननाय नोङो बिसा आरो दा नाय नोङो लोगोफोरनि जुनैबो सिन्था जादों दा नोङो परीक्षा होनानै फैब्लानो नोङो खुसि जाफैनाय आङो बे बिसाखौहाय बेबायदि बुंदों दाना फैबाय बिसाया आङो नुहुरबाय बिसाखौहाय दिनै ओरैबायदि खुसि जाबाय मा बायसोर आंनि बिनायखौ खोनासंबाय दिनै
आंनि लोगोफोरखौबो जोङो जुलायदों होननानैहाय आरो आं जेखौ फरायदों बेफोरखौनो कमन मोनदों होननानैहाय नाय ख्रिस्ट'जों मोनजाग्रा आंगो लोगोफोर आंनि बिसाया बे 3-4 मासावनो दिनै मोजां रिजाल्ट मोननो हादों रिजाल्ट मोननानै आङो सानस'नो हायाखैमोन बेनि रिजाल्टआ साबमा जानाय होननानैहाय आङो बिराद सिन्था जादोंमोन आरो आङो प्रभुनोबो गारनानै होदों नोंनि इच्छाया मा होननानैहाय दाना बेबायदिनो कलेज एडमिशन खालामनांगौ एप्लाइ खालामनांगौ अनलाइनावहाय बियो गोबां जायगायावहाय एप्लाइ होदों बियो दार्जिलिं गभार्नमेन्ट कलेजावबो होदों सिलिगुरियावबो मोननै बे गभार्नमेन्ट मोनसे बेबायदिनो मोननै कलेजावहाय बियो होदोंमोन दिनै एप्लाइ खालामदोंमोन गोबां जायगायाव गासैनावबो नाम फैजोबदों ख्रिस्ट'जों मोनजाग्रा आंगो लोगोफोर दा आंनि बिसाया कुचबिहार एभेन्सियेलावहाय एडमिशन लानो हादों बियो दा बेबायदिनो लजिंआवनो दङ बियो हस्टेलाव थायो दिनै बे बिसानि थाखाय आङो इसोरनिफ्राय ओरैबायदि बेबायदिनो उत्तरफोरखौ मोननायखाय आङो सदाप्रभुखौ कोटि धन्यबाद होयो बेजों लोगोसे नोंथांमोनाबो बयबो बिश्वासावहाय स्थिरै था प्रभुनियाव प्रकाश खालाम दिनै गावनि दुखु दाहाखौहाय गावनो बेबायदिनो फोजोबनो हास्थाय माब्लाबाबो हास्थायब्लाबो जोबनाय नङा दिनै गावनि दुखुफोरखौहाय प्रभुनो प्रकाश खालामनांगौ दिनै दुखु जानानै चिन्ता जानानै गावनि देहाफोरखौ सैहोनो नङा दिनै दुखु दाहानि गेजेरजोंसो प्रभुनो प्रकाश खालामब्ला इसोरनि रायजोफोरखौ आगुरिनो हागोन बेनिखायनो आर'जखौहाय माब्लाबाबो दाबाव आर'जआव जेब्लायबो गुरुत्व हो आर'जनि गेजेरजों दिनै जोङो इसोरनिफ्राय बासायजानाय उद्धार एन्सारफोरखौहाय मोनो बेनिखायनो दिनै जोङो बयबो आर'जआवहाय नांथाबनांगौ दानो आं इउटुब चेनेलाव खोनासंग्रा साफ्रोमबो इसोरनि बोर आशीर्बाद मोनथों नोंथांमोना खोनासंनानै मोजां मोनबायब्ला आंनि चेनेलफोरखौहाय लाइक खालामनानै हो आरो साबस्क्राइबार खालामनानै हो जेरैखि इसोरनि खामानियावहाय जेब्लायबो आगे बारायनो हायो धन्यबाद।